हाय लोगोफोर, नोंथांमोनखौ दुलाल्स बड' सरगियारि इउटुब चेनेलाव बरायबाय। जों दायो मुसलपुर टाउनाव थांनो ओंखारदों कर'नानि मुलि लायनो थाखाय। Sokongbai. Sokong dah seberibu. Driver, salah kasih dong. Driver, hai. Nơi CNG मोनबाय CNG. Wow, welding खालामग्रा जागा मोनदों। कुदि मा डिस्टार्ब होयोब्रा दामफारालाय। Overtake kalam. नांबाय बासिबायलै हे भगवान। Praise the Lord. Tahun मोननोसै, wow. Bersapa lama जाबायलै मुसलपुराबो दानिया। Waiting agriculture नि. दिनै सानदे खाय बुजियो। Wow, दिनै सानदे नालाय बारा मानसि गैबाङा। Actually जों मेडिसिनसो लायनो थांगोन नालाय। Finally State Bank, ini जाबाय State Bank. Tahun मोनबाय जों दा Mushalpur Town, दासो Mushalpur Town ada Mushalpur Town masada dulu. Yang मोनफैबाय जों दासो. वाव, माथो रावबो गैयालाय। फैबायानो र'। Video बानायदों। Paracetamol 650 लादों जोङो नाय। बेसेखौ लाबाय? Paracetamol मालिनि दं। Paracetamol नैबा 650. Farmasi store जा साफाना। जा समायना जोंहा लोगोआ मुलि बायगासिनो दङ। साफा दखाना। मल 650 गोजाबा कर'नाया हामो। कर'ना बेमार जानो हायिनि जाखानांगोलै सेफटिनि थाखाय। नैबे 130 बेफोर मुलिखौ जाबा गेस्ट्रिक जायो नालाय पान्दिखौ जाना होनांगो। मुसलपुरनि डक्टर रबि बर' सिभिल हस्पिटाल साफाथार ना डक्टर रबि बर' सिभिल हस्पिटाल खांबाय जोंहा थांसै फुदु नैमोन मेडिकेल स्ट'रा मामोन गोदै माल जानांग र' गोथाव माल मा माल होनोबा इखौबो मिथिलायलाङा साफायानो दं नोंनायालाय वाव बेकारि इयाव साफा मालानो दं नोंनायालाय मेल्ला साफा माल दं नै बिथाङा जोंनिया लांसै जोङो कफि औ मा मिथाइ होनो तु खालि भालोबा ना माने কি বুলি কয় সন্দেশ ক্রিম मारके थाव लोंलायसै जों नै सानैबो सासेया लोंग्रोबायानो र' आंबो गांखुनि थङानो लोंग्रोलायलै लोगोआनो
जानाय लोंनाय रावखौबो नेजायालै लोगोफोर कफि लोंसै गोथाव ना गोथाव आं नै बिखो जागोन नै बिखो बे बुस्थुखौ जागोन आं मायबा सन्देस क्रिम ना मा मायबा सन्डे क्रिम ना मा होनो बेखौ जानोसै आं बै सासेयाथ' जागासिनो दं जानायनिनो अबस्था जानानैनो नुवाखै अबस्थाखौ नाया मानो उदै सुदै ओंखारजोब्बाय आयौ जोंनि बिटिसिआव बिदि मोदोमनो जायालै दन थानाखै जा गोथाव खामोन ना जाखांबाय आं दासो नै कफि लोंसै মালটো বেশি সেল না যায় না সেল যায় পেটিসটো সেল হয় মানে আমাৰ জোফৰা পেটিস আছিল তাৰ কোৱালিটি অলপ দুৰ্বল হৈছিলে কাৰণে মালটো তাৰ পৰা আনা নাই এতিয়া আমি নিজাকে বনাওঁ মেচিন আছে আজিকালি লাগে কেক চেক লাগে বাৰডে কাটে ৰেডি নহয় আগতে মিঠাই কাৰখানা এখন আছিল আগতে মিঠাইবিলাক ভেৰাইটিজ বনাওঁ নাছিল না फुरादों दिनै सानडेखाय आइटेमानो खम माने सानडेआव मुसलपुरा क्ल'ज जायो दखानिफोराबो खुलिबाङा गंसे गंनैल' खुलियो जेबाय गोथाव दङ दंनायालाय गोथाव जाखांबाय जों मा होनो बेखौबा बै केक दं केक वाव बरिया लाभ केक लाय नामाब्रा बेलाय बिथिंबो दं लाभ केक लोंखांबायलै जा गोथावनो लोंखांबाय दानिया थांलायसै न' थुलायदो जांदे दादा औ थांनोसै लोंखांबाय कफि मुसलपुर हाई सेकेन्डारि स्कुल इउ नाय लोगोफोर नै जाबाय मुसलपुर हायार सेकेन्डारि स्कुल